अनाय 5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय डिपार्टमेन्ट अफ फरेस्ट गार्डनि जाय बिथांमोना एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन नैबे BTC फरेस्ट गार्डनि नोंथांमोननि एडमिट कार्डआ फैबाय। नोंथाङा बे गावबागावनि एडमिट कार्डखौ बोरै डाउनलड खालामनो जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। जुदि नोंथाङा नैबे BTC फरेस्ट गार्ड बे फरेस्ट गार्डआव नोंथाङा एप्लाइ खालामनानै दोनदोंब्ला नोंथाङा एडमिटखौ दा मोननो हासिगोन। बेनि एग्जामा जागोन डिसेम्बर 15आव जागोन। एग्जामा डिसेम्बर 15आव जागोन। दा नोंथांमोना गावबागावनि एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो हासिगोन। जोङो दानिया नायदिनि नोंथाङा बे BTC नैबे फरेस्ट रिक्रुटमेन्टनि फरेस्ट गार्डनि नोंथाङा एडमिटखौ बोरै डाउनलड खालामनो जोङो बेनि A to Z आपडेटखौ नायदिनि। नोंथाङा नैबे गावबागावनि फरेस्ट गार्डनि एडमिटखौ डाउनलड खालामनो थाखाय आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव नैबे पेजनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथाङा बे लिंकआव थांबाथाय नैबे डाइरेक्ट नोंथाङा पेजाव फैनानै एडमिटखौ नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हागोन। गिबियावनो नोंथाङा लिंकआव थुनाय लोगोनो नैबे पेजाव फैगोन आरो नोंथाङा नैबेयाव मोननै अपसन नुनो मोनदों। नैबे डाउनलड कल लेटार नैबे काम एडमिट कार्ड फरेस्टार 1नि नैबे फरेस्टार 1निया एडभान्स ओंखारगोदों आरो नैबे सेकेन्डनिया नोंथांमोना नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों। नैबेयो डाउनलड कल लेटार काम एडमिट कार्ड फर फरेस्ट गार्ड नोंथाङा नै सेकेन्ड नाम्बारनियाव क्लिक खालामनो नांगोन। नैबे फरेस्ट गार्डनि एडमिटखौ नोंथाङा डाउनलड खालामनो थाखाय नैबे सेकेन्ड नाम्बारनिखौ नोंथाङा बेयाव अपसनाव क्लिक खालामनांगोन। बेबायदि आङो बेयाव क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों एडमिट कार्ड डाउनलड फर फरेस्ट गार्ड। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों इन्टार नेम आरो फन नाम्बार। नोंथाङा नैबेयाव गावबागावनि नाम नोंथाङा गावबागावनि नामजोंबो बेयाव बेबायदि लिरनानै नोंथांनि नामखौ बेयाव लिरनानै एक्जेक्ट नामखौ नैबेयाव लिरनानै डाउनलड खालामनो हागोन। बा नोंथांनि नामा फैयाब्ला नैबे मोनसे अपसन होनानै बुंदों बेयाव फन नाम्बार। नोंथाङा गावबागावनि जि नोंथाङा फरेस्ट गार्डखौ एप्लाइ खालामनाय समाव जि फन नाम्बारखौ होदोंमोन नोंथाङा नैबेयाव गावबागावनि फन नाम्बारखौ नैबेयाव बुनानै नोंथाङा इजियावनो नैबे फरेस्ट गार्डनि एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। इजियावनो नोंथांमोना गावबागावनि एडमिटखौ बेबायदि प्रसेसआव डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथाङा बे लिंकआव थांनानै गावबागावनि फरेस्ट गार्डनि एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो हासिगोन। जुदि नोंथाङा माबाफोर प्रब्लेम मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। नोंथाङा बेबायदि एडमिटखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबथ'बाय। नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।